मेट्रिक आनजादाव टप 10 सारियाव क'क्राझार जिल्लानिफ्राय उथ्रिनाय फरायसाफोरखौ दिनै क'क्राझार जिल्ला एबसुआ बरायदों। दिनै क'क्राझार सरकारि गोजौसिन फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव मेट्रिक आनजादाव बांसिन जौखोन्दो लानानै उथ्रिनाय एबा टप 10 आव जायगा लानाय 60 फरायसाफोरखौ मान बिलाइजों लोगोसे बरायनाय जायो। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, एमएलए लरेन्स इस्लारि, क'क्राझार हिन्जावसा फरायसालिमानि गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारी, इउएन एकाडेमिनि बिथोनगिरि कृष्ण गपाल बसुमतारीआ बाहागो लायो। बे बरायनाय हाबाफारियावनो मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदावारि, एसोसिएट प्रफेसर डक्टर बेल्लाव खुंगुर खारजि, बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी, क'क्राझार जिल्ला एबसुनि गासै बिबानगिरि आरो गुबुन गुबुन फरायसालिनि फोरोंगिरि फरायसाफ्रा बाहागो लादों। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्लानिफ्राय मेट्रिकआव बांसिन जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय फरायसाफोरनि मुङा इउएन एकाडेमि क'क्राझारनि डली नार्जारी, जोंमा बर' फरायसालि पाटगाव प्रितिना बसुमतारी, इउएन एकाडेमि क'क्राझारनि उषा मुसाहारि, जोंमा बर' फरायसालि पाटगावनि सबिता बसुमतारी, बाथौ फरायसालि कारिगावनि सोमावसार ब्रह्म, इउएन एकाडेमि सराइबिल फुंखा मुसाहारि, इउएन एकाडेमि क'क्राझारनि मैनाथि बसुमतारी, बड'लेण्ड एकाडेमिनि सालाकाटिनि जबा देबि वारि, क'क्राझार हिन्जावसा गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि हुंसा दिहिरुरा बसुमतारी, इउएन एकाडेमि क'क्राझारनि बिबिका बसुमतारी बिथांमोना गाव गावनि नाजानायजों जाफुंसारदों। दिनै बिसोर मोजां जौखोन्दो लानानै मोजां उथ्रिसारनाय एबा क'क्राझार जिल्लानि टप 10 फरायसाफोरखौ मान होनानै बरायनाय जायो। बे बरायनाय हाबाफारिनि सायाव क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी आरो फरायसाफ्राबो माखासे गोनां बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। डली नार्जारी, गामिया खुन्थायबारि, स्कुला इउएन एकाडेमि क'क्राझार। पार्सेन्टआ एसएसएलसियाव 92.16 थाङो। दिनै नोंसोरखौ नैबे क'क्राझार जिल्ला एबसुआ जोबोद समायना रमायना हाबाफारिनि गेजेरजों बरायदों। माबायदि मोनदों गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों। एसे खस्थ' खालामदोंमोन ना, माबायाव एग्जामाव खस्थ' खालामनाय जादोंमोन, ओमफ्राय खस्थ'नि फिथाइखौ मोननाय बायदि जाबाय आरो जोबोद गोजोनदों। नैबे मिरु एबसुजों बरायजानो गोनां टप 10 आवबोथ' जायगा मोनदोंना? औ। बेसेबां मासियाव जायगा दं? 80 मासिसो सार। 80 मासियाव। माबायदि फरायदोंमोन बे मेट्रिक एग्जामनि थाखाय? फरायनाया मेट्रिकनि सिगां बारा जायाखैमोन, बिदिनो स्कुलखौ लाफायाबा सानाव 3 घन्टासो जादोंमोन आरो ओमफ्राय मेट्रिक एग्जाम जाफुबाय थानाय समाव एसे बांसिन खालामदोंमोन, बिदिनो 5 घन्टासो बिदिल' जादोंमोन। जादों। जिबायदि पार्सेन्ट लानानै उथ्रिसारदों बेयाव माबायदि सेटिसफाइड दंना गैया? गोजोननाय दंना गैया? आं जेसेबां फरायदोंमोन बेसेखौनो मोननाय बायदि मोनदों, गोजोनबाय। औ। इयुनाव मा जानो गोसो? इउनिखौ सार आं जेबो सानथ'वाखै, जिखुनु दा साइन्स स्ट्रिमाव लाग्रोनो सानदों, ओमफ्राय बेनि उनाव बिदिनो माबाफोर एन्ट्रेन्सफोर होनो हायो नामा बेखौ नायनो सानग्रोदों आरो। एडमिसन लाबाय नामा? एडमिसना औ इउएनआवनो लाबायमोन दा। औ। नोंनि फरायनायाव फोरोंगिरि बिमा बिफा माबायदि हेफाजाब होदोंमोन? आंनि मा बाबाया गोबां हेफाजाब होदोंमोन, बिदिनो आं बिदिनो फरायनो हाया बायदि जानानै गोसो बायमोनबा आंनि मामियानो बिदिनो एसे नाजाबावदो होननानै होदोंमोन, आरो फोरोंगिरिफोराबो गोबां हेफाजाब होदोंमोन स्कुलाव। खुलुमबाय, आंनि मुङा हुंसा दिहिरुरा बसुमतारी, आंनि गामिनि मुङा आमगुरि, सालाकाटि ओनसोलनि सिङाव थानाय। बेसेबां पार्सेन्ट लानानै उथ्रिसार जानो हादों? आंना पार्सेन्टआ 83%। बबे फरायसालिनिफ्राय? क'क्राझार गार्लस हायार सेकेन्डारि स्कुल। दिनै नोंसोरखौ नैबे क'क्राझार जिल्ला एबसुआ बरायदों, माबायदि मोनदों गोसोखौ? गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों। माबायदि फरायदोंमोन बे मेट्रिक एग्जामनि थाखाय? मेट्रिक एग्जामनि थाखायथ' फरायदोंमोन, जेसेबां हायो एसेबां खस्थ' खालामनानै फरायदों। बेबायदि टिउसनबोथ' लानाय जायाखै, ओरैनो एबसु जोंनि सालाकाटि ओनसोलाव होनाय बायदि बेजों टिउसन लानाय जादों एसे, ओमफ्राय बिदिनो बायरा टिउसन जेबो लायाखै, न'आव जेसेबांखिनि हायो बेजों फरायदों। बेसेबांसो घन्टा जादोंमोन फरायनाया? फरायनाया बिदिनो फुङाव 4-5 घन्टा, मोनायाव 4-5 घन्टा, बिदिनो 8-10 घन्टा जायोमोन। मेट्रिक आनजादनि सिगां बेसेबां माबायदि टारगेट लादोंमोन, बेसेबां पार्सेन्ट मोनगोन होननानै आसा खालामदों? टारगेटआथ' आं 80% बिदिनो लाखादोंमोन, 80नि एबभ दा मोनबाय बांसिन, दा गोसोआव बांसिन गोजोननाय मोनदों। गोसोआव जोबोरैनो गोजोननाय मोनदों। आं जेसेबांनाखि आसा खालामदोंमोन आरो मोनबा हायोबा आङो एसे थांबावनो हायोबा मोजांसिन मोनबावगौमोन आरो, अब्लाबो दा जेसेबां गाव नाजादों बे नाजानायनि फिथाइखौ मोनबाय आरो आं जोबोरैनो गोजोननाय मोनदों आरो। नोंथांनि फिसाजोआ जोबोद मोजां रिजाल्ट खालामनायनि जोहै दिनै माबायदि जोथोन लादोंमोन नोंथाङा गथ' गावनि फिसाजोखौ? बिदिनो जानाय लोंनाय आरो फारसेनिफ्राय थांनाय फैनाय, ओमफ्राय न'खरावबो जोंहा गैखाया नालाय, ओरैनो खुनुरुखुम बिदिनो खस्थ' मस्थ' खालामलाबायनानै फोरोंबाय आरो। मा मावो? मावा बै माबायाव
बे एनटिपिसिआव मावो मामा मेन्टेनेन्सआव एक्सपिरियेन्स थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन